हेल' लोगोफोर दिनै 4 अक्ट'बर आरो बे 4 अक्ट'बरनि फुंबिलि समसिम जेसेबांनाखि गोनां कारेन्ट एफेयार्स आरो गोबां निउसफोर दङ बेखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन बे भिडिअनि गेजेरजों आरो बेयाव नुनो मोननाय जागोन गासै आसाम भारत मुलुग आरो बिटिआर हालामनि रादाबफोरखौबो बाहाय नोंथांमोननो एड खालामनानै होनाय जायो बेखौ बिटिआरखौ एबा आसामनि निउसफोरखौ लास्टिंजाय होनाय जायो बेखायनो जायफोरहा कारेन्ट एफेयार्स बा मुलुगनि खौरांफोरखौ मिथिनो लुबैयाखै बिथांमोना स्किप खालामनानैबो बारलांनो हागोन आरो आं सानो गासैखौबो नायलांजोबनाया साबसिन जागोन दा बेयाव फैदो फारि फारि थांनायसै थांनायनि सिगां नोंथांमोनहा बाहाय नुनो मोननाय जागोन आंनि बियो वेब पेज बे वेब पेजाव आं बेखौनो पस्ट खालामनो हायो बेनिबो लिंकखौ नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनाय जायो जाहाथे बेयाव नायनानै आरामसे नोंथांमोना नट खालामनो गोसोबा खालामनो हानाय जायो दा फैदो फारि फारि फार्स्टनिफ्राय जागायलांदिनि दा फार्स्टआव नुनो मोननाय जागोन बेखौ आङो अलरेडि भिडिअबो खालामखांखाबाय मैया मोनसे स्पेसियेल भिडिअ दा बेनि गेजेरजों अदेबानि बेयाव नोंथांमोना जायफोरा नायजोबाखै नोंथांमोना नुनो मोननाय जागोन गोनांफोर जे 3 अक्ट'बराव भारतआव 300 मिटार गोजौआव थानाय लावसिन टनेल रड बेखेवनानै जाबाय हा सिंनि लामा मा मुं दोनदों बेखौ अटल टुनेल बुंनाय जादों आरो बेखौ अटल बिहारी बाजपेयी आगोलनि गाहाय मन्थ्रि गाहाय मन्थ्रि बिथांनि मुङाव बावनाय जादों बेनिफ्राय नुगोन लकेसना जाबाय रथां हिमाचल प्रदेशनि बेनिफ्राय बेनि गोलावआ 9.02 किल'मिटार्स आरो गुवारा 10 मिटार्स होनदों आरो बेनि 2 लेन्स जागोन मोननै लामा थांनाय आरो फैनाय बेनिफ्राय मावफुंदों बर्डार रड अर्गेनाइजेसना बेखौ मावफुंदों इम्पर्टेन्टआ नैबे जागोन बबेया मावफुंदों बेखौ बर्डार रड अर्गेनाइजेसना आरो बियो बबेनिफ्राय बबेसिम थांगोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन बे जाहैबाय लेहनिफ्राय मानालिसिम थांगोन आरो बे जायगाया बबेयाव दङ बेयो जाहैबाय पिर पान्जाल रेन्जआव दङ पिर पान्जाल हाजोलारियाव आरो बियो हिमालया रेन्ज एबा हिमालया हाजोलारिनिनो मोनसे बियो पार्ट दा बेखौ बेखेवदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा दा बेजोंनो लोगोसे नोंथांमोनजों मोनसे एड खालामनानै होदेरनो नागिरदों दि बेबायदि सिंजों थांनाय लामा टुनेल रडफोरनि बेलायाव मुलुगनि बयनिख्रुइबो लावसिन टुनेल रडआ बबेयाव दं नोंथांमोनहा बेखौ गोसोआव लानो नांगोन मानो होनबा बेयो सुपारलेटिभ्स बे जाहैबाय लेरडार मुंनि मोनसे टुनेल रड बे टुनेल रडआ जेराव नरवेयाव दङ आरो बेनि लावथाया जागोन 23.51 किल'मिटार होनदों बेखौबो गोसोआव लानो नांगोन आरो बियो लेरडारनिफ्राय अरलेन्ड मुंनि मोनसे जायगासिम बियो सौहैगोन होनदों बेयो बयनिख्रुइबो लावसिन टुनेल रडनि बेलायाव दा मैयानि सावगारिखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन दा बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोनगोन नाम्बार 2आव DRDO बेयो 3 अक्ट'बर खालि हाइपारसनिक निउक्लियार केपाबल सुर्य मिसाइल टेस्ट बानायनायाव जाफुंसार जादों होनदों आरो बेखौ बबेयाव टेस्ट खालामनाय जाखो बे जाहैबाय उरिष्यानि बालासराव आरो बियो सारफेस टु सारफेस माने गोजौआवनो आक्रमण खालामनो हानाय मोनसे जोबोद गोख्रोंथार मिसाइल आरो दा बेखौ 800 किल'मिटारहालागै रेन्ज लानो हानाय केपासिटि बिहा दङ होनदों सुर्य मिसाइला बेनिफ्राय DRDOनि सोमोन्दै नोंथांमोना डिफेन्स रिसार्च डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसन बेखौ नुवाखैबा नुनो हागोन आरो अलरेडि बिनि सिगां साननैसो सिगाङावनो बिथांमोना आरोबाव मोनसे मिशन कमप्लिट खालामखांबायमोन जेनाखि नोंथांमोना जायफ्रा कारेन्ट एफेयार्स नायबाय थादों बिथांमोना नुनो मोननाय जागोन दा बेनो नोंथांमोना बे सावगारिखौ नुनो मोननाय जागोन दा बेजोंनो लोगोसे नोंथांमोनखौ फंसे बाथ्रा बुंग्रोनो नागिरदों नोंथांमोना दिनै सानडेयाव गासैबो कारेन्ट एफेयार्स आपडेट खालामगिरि चेनेलफोरा उइकलि खनसेनो ज' होनाय जायो दा उइकलि खनसेनो ज' होयोबा गोबाव जायो बेनिखायनो नोंथांमोनहा नैबे चेनेलाव जुदि ज' नायनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव लिंक दङ प्लेलिस्ट खालामखादों बे प्लेलिस्टआवनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनिखौनो फारि फारि नायलांनो हानाय जागोन अब्ला बाहायनो नुनाय जागोन नोंथांमोनहा मोनफा ओंखायनो आं रिभिउ खालामफिनाखिसै मानो होनबा दिनैनियानो गोदान दंखायो गोदानानो बुरजा आरो गोजाम उइकलिखौ सोफानांगौ भिडिअआबो गोलाव जागोन नोंथांमोनहाबो बरिं जागोन दानि नाम्बार 3आव दङ नोंथांमोना नुगोन नाम्बार 3आव थांनाय 2 अक्ट'बराव सबरमति सेन्ट्रेल जेलआव मोनसे रेडिअ' प्रिजन फोसावदों होनदों बेजों जेलाव थानाय सुबुंफोरनो एडुकेसन आरो लिगेल आरो हेल्थखौ नायनो थाखाय बेखौ बानायनाय जादों होनदों दा बे सबरमति सेन्ट्रेल जेलआ बबेयाव दङ बे जाहैबाय आहमेदाबादाव दा बेखौ गोसोआव लानांगोन आरो बेनि आहमेदाबादनि खोथा फैनाय लोगो लोगो नोंथांमोना जारिमिननि बिराद गिदिर गोनांथार बाथ्राखौ गोसोआव लानो नांगोन दा बे सबरमति आश्रमा बा सबरमति मुंनि मोनसे जायगाया जोंनि भारतआव सोमावसारनायजों जोबोद गेदेर सोमोन्दो दङ बेखौ नांथारगोन हिस्ट्रि पार्टनिफ्राय दा बेवहाय नुगोन नोंथांमोना खोनादों जानो हागौ गान्धी जात्रा एबा गान्धी दावबायनाय दा बे गान्धी दावबायनाया आयेन मानियै सोमावसारनाय आरो सत्याग्रह सोमावसारनायनि गेजेरजों जादोंमोन आरो बेयो बे दान्दि जात्रायानो जादों सबरमति आश्रमनिफ्राय दान्दि मुंनि दाबसे जायगासिम थाबायनायनि गेजेरजोंहाय
सोमावसारनाय आरो बेयाव सोमावसारनायनि गुबै उद्देश्यआ जादोंमोन दान्दियाव संख्रि दिहुननाय। सत्याग्रह सोमावसारनायनि गुबै थांखियानो जादोंमोन दान्दियाव संख्रि दिहुननायनि थाखाय बिथाङा महात्मा गान्धीनि दैदेननायाव सबरमतिनिफ्राय थाबायलांदों। बेनिफ्राय सबरमति आरो दान्दिनि जानथायखौ बे जाहैबाय 385 किल'मिटार आरो बेयाव थाबायनाया जागायजेनदोंमोन 1930 मायथाइनि 12 मार्चनिफ्राय 6 एप्रिलसिमाव जोबहैदों। गासै 25 सान लादों, 25 डेज थाबायदों। बे सावगारिखौ नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो। आगुनि जेनाखि जोंनि गोजाम फैसा 500 बेयावबो बिलाइयाव दङमोन आरो बेजों लोगोसे गोबां नोंथांमोना सावगारिफोर नुनो मोननाय जागोन दान्दि जात्रानि। बेखौनो गोसोआव लानो नांगोन हिस्ट्रि पार्टनिफ्राय। दा बेनिफ्राय मोनसे नैबेयाव अलरेडि फोसावजाखानाय निउस बायदिल' बियो, नोंथांमोना बेखौ कारेन्ट एफेयार हिसाबै लायाबाबो जागोन। बाहाय नुगोन उत्तर प्रदेशनि हाथरासनि केसखौ सिबिआइ नायबिजिरनो थाखाय गनायथि होबाय होनदों गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथ बिथाङा। दा सोंनो हागौ उत्तर प्रदेशनि जाथाय जाबाय थादों बेहाय जेरावहाय मोनसे गेंरेप जादोंमोन 19 बोसोर बैसोनि मनीषा बिथांखौ। दा बेजों लोगोसे सोमोन्दो थानाय सोंथिया जागोन उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रिखौ मालाबा सोंनो हागौ। बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय जाथायखौ होनानै। बे जाहैबाय योगी आदित्यनाथ। बेनिफ्राय फैगोन नाम्बार 5आव इसर'आ फैगौ 2025याव भेनास मिशन मोनसे फोसावदों आरो बे मिशन फोसावजानायनि मुङा मा होनदों? बे जाहैबाय सुक्रयान। नोंथांमोना बेखौसो गोसोआव लानो नांगोन मा मिशननि मुङा जागोन बेयो सुक्रयान। आरो बेयाव इसर'नि बागै नोंथांमोना मिथियाखैबा नायनो हानाय जागोन। इसर' इण्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसन फर्म जादोंमोन 15 आगष्टआव 1969नि 15 आगष्टआव बेखौ फर्म खालामनाय जादों। हेडक्वार्टारा बांगालर आरो चेयारमेनआ दा जाना दङ के सिभान। बिथाङा चेयारमेन जाना दङ इसर'नि। बेनिफ्राय आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा अनलाइन पेन्सन साबमिसन आरो ट्रेकिं खालामनो थाखाय, माने जायफोरहा रिटायार जाबाय बिथांमोनहा अनलाइन पेन्सन मोननांगौ बेनि थाखाय साबमिसन खालामनो, पेन्सननि एप्लिकेसन साबमिसन खालामनो आरो ट्रेकिं माने नायफामबाय थानो बेनि थाखाय मोनसे वेब फोसावनाय जादों। बेनि फोसावनायनि मुङा जागोन नोंथांमोनहा नुदों बाहाय कृतज्ञता बेखौ नुनो मोनगोन। बेखौ नोंथांमोना लाबानो जाबाय। दा उनाव गोबां खौरांफोर दंबावो। बेनि थांनायनि सिगां नोंथांमोना जायफोरा गोदानै फैदों दिनैसो बिथांमोना चेनेल साबस्क्राइब खालामाखै खालामनानै ला, दैलि मोननाय जायो। आरो नोंथांमोना दैलिखौ चेक खालामनो थाखाय डिसक्रिपसनाव हाबबानो नुनो मोननाय जागोन, प्लेलिस्ट वाइज मोनगोन। दा नाम्बार 7आव मोनगोन 3 अक्ट'बराव सोनाब बंग'नि सरकारा लामा फाहामनो थाखाय मोनसे स्किम फोसावदों रोड रिपेयारनि थाखाय आरो बियो बिराद गिदिर स्किम। बेयाव नोंथांमोनहा नुगोन बे स्किमनि मुङा मा होनदों? बे जाहैबाय पाताश्री अभियान। पाताश्री अभियान मुंनि मोनसे रोड रिपेयारनि थाखाय स्किम फोसावदों। दा बेखौ फोसावदों बै वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जी बिथाङा। केपिटेल कलकाता गभर्नर जानानै दङ दा जगदीप धनखार बिथाङा जानानै दङ गभर्नर अफ वेस्ट बेंगल। बेनिफ्राय नाम्बार 8 वर्ल्ड एनिमेल डेखौ माब्ला फालियो होनदों? बे जाहैबाय 4 अक्ट'बर अर्थात दिनैनि दिनाव। आरो देग्लायनि 2020 मायथाइनि बे वर्ल्ड एनिमेलनि बेयो थीमा जागोन। बे थीमखौ गोसोआव लानांगोन सास्टेनिं अल लाइफ अन आर्थ बेनिया थीमा। बे थीमखौ नट खालामनानै लाबानो जाबाय। मोनफ्रोमबो वर्ल्डनि जेनाखि सेलेब्रेटेड डे बेफोरनि थीमखौ गोसोआव लानांगोन। नोंथांमोना नट खालामनानै लागोन। जायफ्रा एग्जाम होगोन बिथांमोननि थाखाय बिराद इम्परटेन्ट, मानो होनबा थीमखौ बिराद सोङो आरो मोनफ्रोमबो एग्जामाव मोनसे नङा मोनसेया कमन जाखायो। बेनिफ्राय नाम्बार 9आव नुगोन जे बावैसो सुरेन्द्र सिंह अन्ना बिथांखौ चिफ फाइनान्सियेल अफिसार माने CFO खालामदों होनदों। बबे बेंकनि? बियो SBI बेंकनि। आरो SBI बेंकनि दा चेयारमेना जानानै दङ राजनिश कुमार बिथाङा जानानै दङ। नोंथांमोना गोसोआव लानांगोन राजनिश कुमार बिथाङा चेयारमेन SBIनि, स्टेट बेंक अफ इन्डियानि। बेनिफ्राय नाम्बार 10 महिन्द्र ग्रुपआ बावैसो एग्जिकिउटिभ भाइस प्रेसिडेन्टखौ गोदान थिसनदों होनदों। आरो बिथांखौ सोरखौ थिसननाय जाखो? महिन्द्र ग्रुपआ। बे जाहैबाय महित कापुर। महिन्द्र ग्रुपनि सोमोन्दै नोंथांमोना नायनो मिथिनो लुबैदोंबा सिगांनि जायफोरा नायबाय थादों नै साननैसो सिगाङाव बेखौ आं आपडेट होखादों, बेखायनो बाहाय सोफानाय जायाखिसै। आरो नोंथांमोना पार्सनेलि नायनोबो हागोन, बेखौ जेबो नङा, गुगोलाव सार्च खालामबानो मोनगोन। दानिया फैदो आसाम आरो बिटिआरनि खौरांफोरनि बागै मोननैसो बाहाय फुटआप खालामना होदों। दा बाहाय फार्स्टआव नुगोन बे हिसाबै 3 अक्ट'बराव रायजोनि रांखान्थि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बकाखातआव शहीद कमला मिरि साब डिभिजनेल सिभिल हस्पिटाल बेखेवदों होनदों। दा बे हस्पिटाला 100था बेड केपासिटि जागोन होनदों आरो बेनि बाजेटआ 9.22 crore बेखौ नुनो मोननाय जागोन। नोंथांमोना 9.22 कौटि रांनि मोनसे हस्पिटाल, सिभिल हस्पिटाल बेखेवदों साब डिभिजननि। आरो बेनि मुंखौ बुंदों शहीद कमला मेरि, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। बेनिफ्राय नाम्बार 2 क'क्राझारनि गसाइगाव महकुमानि बोस्रिजरा गामिनि मण्डल नार्जारि
नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ गोब्राब लोमजानानै दंमोन जाय बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों अनसुंथाइ बिनायजों आरो बयनिबो डनेटजों बिथांखौ फाहामथाय लानायबो जाबायमोन नाथाय बिथाङा 3 अक्ट'बर खालि रुंसारि जालांबाय दुखुनि बाथ्रा। बेनिफ्राय नाम्बार 3आव नुगोन आसामाव 3 अक्ट'बराव कर'नाजों गोदानै थैनाया 14 सा जादों आरो गासै केस गोदान मोननाया 1632, गासै डिसचार्ज जानाया 1813 सा जादों ओइदिनखालि आरो दा गासै पजिशनाव दङ। दा गासै केस जालांनाया 1,85,444 सा, डिसचार्जआ गासै 1,50,773 सा, एक्टिभ जाना दङ दा 33,933 आरो थैनाया 735 सा जाहैबाय। बेनिफ्राय नुगोन 34थि आगुनि एनडिपिनि गायसनथाइ सानखौ 3 अक्ट'बर खालि गुबुन गुबुन जायगायाव गोबां गाजा गोमजायै फालिलांनायखौ नुनो मोननाय जादों। गोसोआव लानो गोनां गुबुननिखौल' लानानै जाया, बेखायनो 34थि जोनोम सान एनडिपिनि 3 अक्ट'बरा बेखौ गोसोआव लालांबानो जाबाय। बेनिफ्राय नुगोन बिटिआरनि सागानगिरि बिपिएफनि बिजाथि सावरायग्रानि पिएसअ पार्सनेल सिकिउरिटि अफिसार बिथांखौ क'क्राझारनि एसपि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस आरो एडिशनेल एसपि बिथांमोनहा बोखारनानै लांदों होनदों। दा नाथाय जाहोनखौ मिथिनो मोनाखै होनदों, मानि थाखाय बेबायदि खालामदों उनावहाय लागै मिथिनो मोननाय जागोन। दा बेखिनि एसेनोसै। गुबुन गुबुन खौरांफोरखौ समाव नोंथांमोननो आपडेट खालामना होखायो, नाथाय नैबे मर्निंनि थाखाय सानफ्रोमबो बे कारेन्ट एफेयार्सआ नोंथांमोना मोनबाय थागोन। बेखौ एसेनोसै, गोजोन्थों।